गावनि बियाबनि सिङाव थानाय दुर्गा फुजानि मण्डपफ्राव दावबायदों EM रन्जित बसुमतारिया। EM रन्जित बसुमतारिया दुर्गा फुजा मण्डपफ्राव दावबायनायजों लोगोसे फुजा होगिरि रायजो राजाफोरजों रायदावहैनायजों लोगोसे रांनि मददबो होदों। हिन्दु समाजनि दुर्गा फुजा आरो गुबुन गुबुन फुजानि बोथोराव बोसोरफ्रोमबो EM रन्जित बसुमतारिया नायगिदिङो एबा बेरायो। थिग बेबादिनो देग्लायबो गावनि 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय फारियै गलाझार दुर्गा फुजा मण्डप, रुनिकाटा दुर्गा फुजा मण्डप, सान्तिपुर दुर्गा फुजा मण्डप आरो दादगारि हाथिसार दुर्गा फुजा मण्डपफ्राव दावबायहैनायखौ नुनो मोन्दों। रन्जित बसुमतारिया दावबायहैनायजों लोगोसे फुजा होगिरि रायजो राजाफोरजों रायदावहैनानै रांनि मदद होनायखौबो नुनो मोननाय जादों। दिनै जोंनि 14 नं चिरांदुवारनि मोनस्निथा फुजा मण्डपाव जोंनि पार्टिया VCDCफोरखौ लाफानानै जोङो गिदिंदों। मोनफ्रोमबो फुजा मण्डपाव गिदिंनानै जों मोनसे बाथ्राखौ रोखा जानो हादोंदि आगोलनि समाव फुजा फोरबो बायदिसिनाफ्राव जिखि धोरोमनि फोरबोआनो जायाथों मानो मानसिफ्रा मोनसे गिसं गासं मोनसे थासारिजों फुजा फोरबोफोरखौ मानियोमोन। दिनैनि दिनाव बयबो गावबागाव खामानियाव मुखुब जादों, गावबागाव फोरबोफ्राव मुखुब जादों। बेखौ नुनानै गोजोननाय मोन्दों। जायखौ थांनाय बोसोर जोङो नागिरबाय दङमोन, सान्थि खौसेथि आरो गोरोबलायनायखौ गायसननो थाखाय बेफोर जोंनि जा फोरबोफोर, बे फोरबो फालिनाया जोंनि थाखाय खोब गोनां आरो बेफोरबायदि हाबाफारियाव बाहागो लानानै आं गावखौनो खोब गोजोननाय मोन्दों। बे फोरबोआ जोंनि BTR ओनसोलाव मोनफ्रोमबो जाथि साफ्रोमबो व्यक्तिखौनो सान्थि गायसननो हाथों, बेखौनो आं आसा खालामो। मोनसे फोसावथाय सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। दुर्गा फुजा आरो धनतेरासनि बाम्पार अफार होदों CB जुवेलार्सआ। नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ CB जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन। बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों। नोंथाङा बे CB जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन, जेरै डायमन्ड जुवेलारि, राजकोट जुवेलारि, बम्बे कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसनमेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारिखौ नोंथाङा बे CB जुवेलार्सआव मोननो हागोन। डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों आरो सनानि गहेनाफोरनि थाखाय जर'खा डिसकाउन्ट बेसेन बानायनाय जादों। लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेसियेल रेट बानायनाय जादों। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा 9954273079 बे जानबुं नाम्बारनि गेजेरजों मिथिनानै लानो हागोन।